फेन्दा आं हालाहाय एम्बु फेन्दायावसो दोनहैबावबाय जि फाग्लाखा आयदै माला हागोन बावलायलायसिगोनसो बे थास' बिबारा दोननाय खानाय बोनायखौ थास' बिबार नोङो बारि खनानि ना हा लामा लामा बारलाबायग्रा जाखो आयदै बारि खनानियाव बारग्रा ना लामा लामा बारग्रा जाखो बेलाय बै लाइटआ मोदानदों दे लाइट थुदोबा सनाफोर 12 जन गाहाम र' थास' बिबार नानि डार्लिं गाज्रि दामोन दे नो एदावनायखौ खिजिउ सनान्दो गाज्रि मोना आं बिनि बदल होनखाबाय आरोना बेखौनो होनखागोन होनदोलै मालायसो गाज्रि मोना खासुलि गोनांसो जाबायहाय साइनबर्ड गैयिखाय दिनै बाजैखौ सिख्ला नुदों देनो आंखौ ए साइनबर्ड गैया दिनै लाइसेन्स गैथ'वा र' सिथाथ' नै आखायाव दङ नै आखायाव गोजौआव गैया खिन्थु सिख्ला नुदोंनो आंखौ नैहाय उदैफ्रानो मटकिकि नायजाला जाबाबो जायाबाबो हालासो आङो खानाय बोजानानै साबसिन नुबावसिगोनसो आगै आंखौ आगैथ' नङा आगै गाबोन दाहाय गाबोन दोनथ' फैलालाय गाबोन फैगोन आं सिख्ला नुगोन देलाय हरदोबा रावबो लाइक हराखै नामा आंनोलाय साथाम हरदों अयनायखाय 14 जन दं ओमफ्राय सोर मेरगौ नायबाय थाखो थास' बिबार जिउ गाज्रि मोननाङा दे नो एदावनायखौ जा आराम नुखाबाय ना मा जाखो मोनगोसो एदावदां आं नोंखौ ना मा होनखो हाथ बारा रोंलायलाङाहाय आं फरायिया 13-14 बोसोर जाबाय थास' बिबार 3 नाम्बार दंबावोसो 3 नाम्बारा फेस रिभिल खालामलानो साबसक्राइबार बारायहो आथिंखौ ओरै होजागोन नै मोखांखौ होला थास' बिबार 3 नाम्बार बियो नैबे 2 नाम्बार नालाय आं 1 नङा आं 5 नाम्बारसो औ 4 नाम्बार 1 नाम्बार बै थास' बिबार गुबैया जाहैबाय बाल आसला आं लाइक होखानायसो लाइभआव औ ए दे नै थास' बिबारा दैसो लोंहैबाय फाग्लिसो मेंबायनो फाग्लिया 15 जन गाहाम दं लाइकखौनो हरा नालाय नों मिदु आयै सना लोखि र'हाय आंबो दुर्गा जाबासो मोनहाय नै सानस'हायै गोसो साहा फुदुंना होफैलाय जोंनो नै नोंना थास' बिबारा साहा गांबायनो थास' गांबायनो औ थास' गांबायलायनो मा होनोमोनलाय साहा गांबायनो साहा ओंखामबो जाबोआखैनो सिबाय थास' बिबार जिउ बेसे जाखो बाजैया होनदों औ बैसोआखौ बाजैयाबो जाहैदों आंजों समानहाय आगै आंखौ बेसेबां बुरि नुयो बेबायदि आं माबा 40 बोसोरनि नोंबो 40सो जाखासिगोन ने बारग'बायसो 20 जन दङ नालाय लाइकखौ हराखै मिनिनांसिगोन साखौनो लोंहोआ जुमायखौ बमा हो बाजै ए माबाखौ जौ लोंना लोङा होनदों नामा जौ लोङा बियार लोङो मावजि सादुसो बियो ना थेंग' लोङोथाय दा लाल साहाखौ फुदुंनानै थेंग' बथलाव सोना होगोनलै बियार बथलाव दे थास' बिबार खि दै गांनायखौ लोंनांगौ नङाब्ला किडनि गाज्रि जायो किडनि गाज्रि जायोनो मास नाखाय जलखाय मास नाखाय जलखायनो आयदै